गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसेबाव जासिहरलायबाय नोंथांमोननिसिम। ओमफ्राय बे भिडिअ'आ दाखालिनिनोमोन, माने एडिट खालामनो हायाखै, हगारनो हायाखै। नै आङो दिनैसो हगारनाय जाबाय। नोंथांमोनहा अननानै नायलांजोबदो आंनि भिडिअ'खौ। खाथि नालाय जोंनि उसुङावनो बेनो आरो दाखालि 3 थारिखआव हाबा जाखांबाय आरो बेनो बेहाय हिनजाव गोदान जिरायगोन, माने रिसेपसन दङ नालाय गाबोन, बेनि थाखाय नैबेनो नोंथांमोनहा नायनो हागोन। नैबाव नामखौ लिरना होखादों, नायदो नोंथांमोनहा। गाबोन जागोन नालाय रिसेपसना, नैबाव जिरायगोन आरो बिसोर। आयौ मोजां साजायदों। मैगं थाइगं हानानै नै दासो सफैबाय आङो। सफैबावाखै, माने न' उसुङावनो नालाय एसे खाथियावनो, ओमफ्रायसो बै आंनि खिथु उनाव बैथिं नुहुरदों नालाय बिथिंजाय आरो खामानि मावगासिनो दङ। गाबोनसो जास्रां होगोन नालाय। होमबा आङो दा न'आव थांसै, मोनाजासे थाखाबाय। एकदम न' उसुंसेनि बिजावजालिनि फिसाजो हरनायनि थाखायनो, माने गाबोन आतमंगलाव गाबोनसो खालामदों नालाय जाहोनाय, माने इनभाइटेसना गाबोनसो आरो। जोंहा गनिजों आंजोंल' जिरनांदों। नै बिसोरबो गासिबो कफि, सानैल' जिरदों। साथामसो साया दख'ना पेटिकट सामब्राम हाग्राया। औ ओमफ्राय गासिबो कफि हाग्रा गोजा। मैगं हास्रांखांजोब्बाय, बे दोनजोब्बाय मैगङा। दे गाबोन फुंनिफ्रायनो जागोन नालाय खामानिया, ओंखायनो माने मैगं थाइगं हानानै दोनखाजोब्बाय आरो। ओमफ्राय गाबोनहाय बैयावनो माने सेंग्राफ्रा अमा 3 सिथारगोन। ओमफ्राय बै जाहैबाय रियानि न', बै न'निया एकदम रियानिजों नांजाबनाय। होनना नुबोदों ना, गाबोन सारावहाय देखायबावगोन आं रियानि न'खौ। दा जों माने गासिबो ज' जानानै मैगं थाइगं हाना दोनजोबखायोना गामिनि मानसिफ्रा, बे आरो हाखांजोब्बाय गासिबो रेडि खालामखाजोब्बाय। हरनोहाय नोंखौ नागिरदों, औ थांथारदो मानो नागिरदों। ओमफ्राय नै बिथिंजाय मा होनदों? बाहाय मा खालामदोंथाय आं मिथिला, गाबोनसो मिथिसिगोन। माने बाहाय जिरायग्रा खोमा, आलासि जिरायग्रा खालामदों आरो। माने न'आवहाय जायगा गैया नालाय, ओरैहाय फोथार दङ, बे फोथाराव माबादों आरो। कमप्लिट जायगा खालामखाजोब्बाय बेहाय जाग्रानि। आं बावबोनोसैसो। ओइ साजायदों, मोजाङानो नुदों। मोनाबाय एसेनो, नै दा 7था जालायलायबाय। ओरै लाइट होजोब्बाय, फानजोब्बाय। नैबे जोंनिनो हामोन, साफागासिनो फानजोबनानै जायगायानो गैला नालाय, ओमफ्राय दा बेहाय बानायफैदों आरो। माबायदि गिदिर गिदिर लुजोब्बाय, खम लस। हाखौ फानजोबनानै मालाया बेसेबां न' लुफैजोबखो, जोंहा गैया। नायनानै थादो दाना मालायनि न'फोरखौ। लोगोफोर, ओमफ्राय आङो माने जै दिनखालि रिसेपसन जागोन 11 थारिखआव, माने आङो भिडिअखौनो खालामनो रोङाखिसै आरो। माने मानसिफोर बुजायनायाव ओरै ओरै थानानैनो बावबाय। ओमफ्राय माने आङो VIP मोनसे खालामदोंमोन नालाय, बे VIPआवसो थानांदों आरो। बेखायनो ओरैजाय माने मोनसेबो भिडिअ खालामनो मोनाखिसै आङो हिन्जाव गोदान थानायथिंजायखौहाय। ओमफ्राय माने अखानायै मावग्राफोरखौ जाहोनाय मानाय, बेहायसो भिडिअ खालामनानै दा नैबेखौ आङो बुजाबनानै होनाय जाबाय आरो। गोदाना बोरो दाबो जाखाङा?
समान गिदिंबायना बिसोरो हमथा खर' गिदिंबाय हमथा मान होदो खर' गिदिंबाय रमेन पावार दैखौबो होथारदों मोखां सुरो सेकेन्ड जानायाबो एसे सेकेन्ड जानायाबो पुरस्कार मोनगोन गिदिंबाय थानाय ना सेकेन्डआबो मोनगोन फार्स्ट सेकेन्ड सेकेन्डआबो प्राइज मोनगोन फार्स्ट सेकेन्ड सेकेन्डआबो प्राइज मोनगोन दाना सोर रानो फार्स्ट सेकेन्ड होनांसिगोन औ समान खालामनांगोन समान गिदिंबाय नालाय आदा होनसै आदा समान जाथोंसै दे बाव दोननानै सानदों मा आंनाव समान खालामनांगौ 22 थानांगौ बे खस्थ' जाबायना खस्थ' औ से सहर जाफद 1100 होदे थाइजौनि औ भिडिअ खालामनि 1100 बायसो नालाय समान गिदिंबायना बिसोरो फट' खेबनांगौमोन ना मारै दे फट' खेबना फट' मानाय फट' लानांगौरा मेम'रि भिडिअ खालामखादों नाङा मानो लानो मानो समान होखाबायना दालाय मानो मोनदों बिमा फिसाना साना मोदानबो मिथिंगाय उइनार जाबाय बिसोरो उइनार बिमा फिसा बैथिंसो नुयो प्राइज मोननायनि दे फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज First prize, second prize, bisoरो first prize, second prize 1100 share खेलानि जोब्बाय एबार